नायदो आइजोफोर दावदैया माबायदि मोनखो सान्दुंनि गरमजों ओरैबायदि गरम। खुलुमबाय रायजोफोर, जोङो दिनै मोनसे बेहाय ब्लग लाबोनो नागिरदों। सान्दुङाव दावदै एवनाय। दा सान्दिफ्रा जोबोद गरम। दा नै दावदै जों लादों, थाव एसे लादों आरो संख्रि हालदै एसे लादों। ससपेनाव दावदै एवनो नागिरदों। दा नोंथांमोना नायलांबाय थादो, नायदो। दासो सुनानै लाबोदों ससपेनखौ। दै दङ, एसे दै दङ, एसे दै दङ। नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। नायदो सान्दुङाव दावदै एवदों नै जोंहा, जोबोद गरम। थाव होबाय, थावखौ नैबे लादों। नायदो नायदो संख्रि एसे होनोसै। खाथियाव लाबो नै लासै लासैनो दावदैया मोनसिगोन। नै जाहांबाय दावदैया, मोनबाय। सान्दुंजों नायनो हागोन नोंथांमोनहा माबायदि सान्दुंनि गरमजों दावदैया ससपेनाव